नायदो जायगाया माबायदि ना हमग्रा जायगाया वाह बरियाखा ना हमग्रा जायगाया नायदो माबायदि सिनारिफ्रा लागा ना हमग्रा जायगाबो माथो बरियाखा आयु गामि बायदिसो मोनलायथारबायलै माथो नै सासे ना गावग्राया बबेनि फलान बिलाय मावना हो ना गावग्राया माथो मोजांथार बोरला थिरजों गावदों ना दे नायदो फौजि ना गावग्रा आं ओरै सिं थांनोसै दाना ना गावग्राफोर देनजारसो फलान गोजासो माथो बोरला थिरजों गावो सासे बाव सासेया जोंना एक्टरा लागायसिगोन बे मारो नै मासे मोनबायबो आसला लागायबाय हनै फलाना नै लागायबाय माथो लागायनायाव थिगथार ना सुनायाव हिनजावखौ ना सुयै जाहोनो हागोनलै फिसिनोबो हागोन नायदो ना लाग्राया रोंनायाव रोङा जाखो बे ना लाग्राया हमनो हमग्रा नायदो बेखौ ना हमग्राखौ माबेसे मोनखो नासुलबो मोनदों मासे मोनबाय नामा गुद गैया नै मासे मोनबाय मागुद चाइनिस मागुद गैया आदा गब्लायालाय सासे बबेजों खालामजोबैलाय मोनबाय मासे बोरो आदा गब्लायालाय दाउथु गावग्रा बहा थांलायखो जोंना एक्टर फैगौ एक्टर फैलायबाय दाउथु गावग्रा बोरो बरिया नुखायो भिउसा साइसआ बरियाखा बबे जायगानि जाखो ना हमग्रा जायगा जाहैबाय आरोखि फिसिगिनिबो जाजायोना फिसिगिनि जाजायोना मासेल' मोनदों दाबो गैया सेरसे जानो हागौ एसे खम जागोन सेरसेनि ना हमग्रा दाउथु गावग्रा बहा थांखो दाउथु गावग्रा बहा थांखो आयौ दाउब'आ माथो ए पार्टि जाग्रा जायगा बेयावसो ए मा सावनाय बेदर हाग्रानि दाउजों लोंलौदोंसो मानसिफ्रा बियार बथलाबो नै बोरै बहाबा दोनखो पार्टि जाफैलायबावोसो मानसिफ्रा मोजां जायगा नायदो
गावग्राया आदा गबदायावबो थांखो मोनदोंना मोनाखै जाखो बाथु लानानै फैगोनथ' बियो बबेजों थांखो जाखो नाय